जोङो नै दिनै जोंनि गारजेनफ्रा मावफानाय लेखा जोंबो ओंखारफानांगौ जादों। दिनै जोङो लामा गाज्रिनि थाखायनो जोंनि मानसिफ्रा ओंखारनाय जेब्ला जोंबो ओंखारफाबाय फिसा फिसौनि लिरनाय फरायनायनि थाखाय जोङो दिनै बिराद खस्थ' गोग्लैयो। दिनै दखानाव थांनाय, हाथायाव थांनाय, दिनै स्कुलाव थांनाय, डाक्टार अजानाव होसोनायाव जोङो बिराद गोब्राब जायो। जोंनि थाखाय गारि गंसे फैया गामि सिंनि मानसि होननानै जों जेब्लायबो सरखारनिफ्राय मदद बियो। जोंखौ बहर समावल' गोदै बुरखायफैयो, जोंखौ लांफैयो, ओरैबायदि होगोन, लामा होगोन, दालां होगोन होननानै जोंखौ बुरखायफैयो। नाथाय दिनैसिम जों गंसेबो मोनफेराखै। दिनैसिम जोङो 7-8 बोसोर हाबा जाफैबाय, नाथाय दाबो बे खस्थ'खौनो जों मावनांबाय थायो। जोंनि फिसाफोरनि फरायनायनि थाखाय जों समान खस्थ' लानांगौ जायो। जों दा बेखौनो लुगैयोदि जोंनि सरखारा जोंखौ एसेबाबो अनसुंथाइ होफैयो, जेब्लायबो जोंखौ नायसनफैयो। जों बेखौनो आर'ज गाबो। जोंखौ जुदि नायफैयोबा जोङो बहरखौ जाय नायफैगोन बेनोनो जों होगोन। नंगालाबारिनि सासे गारजेन। दा बे लामाखौ मावनायाव आङो ओरैबायदि साननानै मावनाय जादों, जों मोननै सरखारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, बिपिएफ सरखारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, इउपिपिएल सरखारनिफ्रायबो जों जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै। दा जोङो गामिनिफ्रायनो जोङो न'खरसेयाव 5,000 खांनानै जोङो दिनै बे लामाखौ जों आरफिलिं सेन्ड ग्रेभेल होनानै जोङो फिसा फिसौ फरायनायनि आरो डाक्टारनाव लोमजानाय साजानाय लांनो थाखाय जों दिनै बे लामाखौ जों साक्सेस खालामनानै लाबाय। आरो दिनै बे साक्सेस खालामनायाव जों दिनै लुगैदों जाय गभर्नमेन्टआ जोंखौ मोजां मोनगोन, जाय गभर्नमेन्टआ जोंखौ हेल्पार होगोन, बे गभर्नमेन्टजों जों सापर्ट थागोन। जाय राजखान्थिगा जोंखौ अनसायगोन, सिबिगोन, जों बे मानसिजोंनो बे पार्टिजोंनो जों हेफाजाब होगोन आरो जोङो बे बिथांजोंनो जों थांनाय जागोन। दा जोङो नांगौ पाब्लिक सुबुं हिसाबै जोंनो दालां आरो लामा जोंनो गोनां। बिनि थाखायनो जों दिनै बे खामानिखौ जों मावदों आरो दिनै जोंनि दुखु दाहाखौ जों दिनै फोरमायाबो जोबा। जों बेसेबांबा गोबाव जाबोबाय, दिनै बिपिएफआवबो बेसेबां गोबाव जाबोबाय आरो दिनै इउपिपिएलआवबो जाबाय। दिनैसिम जोंनि लामाखौ रावबो नायसना आरो रावबो एक्सेप्ट खालामा। गोरों गोराफ्राबो गोबां दरखास्थ होबाय, गोबां बायदि जों लिरनानै होबाय, थेवबो जोंनि लामानि थाखाय रावबो फैया आरो नायफैया आरो मावनानै होफैया। बिनि थाखाय जों दिनै दुखु जारलानि गेजेरजों जों दिनै जोंनि गामिनि लामाखौ जों दिनै गंफा न'खराव जोङो 5,000 खरि खांनानै जोंनि गामिनि लामाखौ जों दिनै आरफिलिं सेन्ड ग्रेभेल खालामनानै जों थांलाय फैलाय जानफावनि थाखाय गथ' गथाय स्कुल फरायनाय आरो जों हाथाय बाजार दखान गला खालामनो थाखाय उसुबिदानि थाखाय जों बे खामानिखौ जों मावनानै लानाय जाबाय। दा जों बर' माहारि हिसाबै जोंनि राजखान्थि सुबुंफोरा, राजखान्थिनि लिडारफ्रा जोंखौ नायसननांगौमोन। जों 4 नं गाल्लाबारि गामिनि मानसि सोद्रोमाफोर दिनै रायजो राजा दं दिनै, आरो जों बाहाय थगायनायनि फोलानायनि जों जेबो माबा गैया। नायफैनो हागोन आरो नायफैगोन, नुफैगोन। दा बिनिखायनो आं बे 4 नं गाल्लाबारिनिनो सासे गावब्रा गारजेननिनो आखान्थि, जों गामिनिनो रायजो जाग्रा सासे सुबुं, सिन्था खालामग्रा, जों गामिनिनो खेथि मावनानै जाग्रा सुबुं। जोंनो खेथि बाथि मावनो थाखाय जोंनो लामा नांगौ, दालां नांगौ। गैया, दिनै राव सोरखाराबो जोंनो अनसुंथाइ होफैयाखै, जोंनि गामिखौ नायसनाखै। बिनि थाखायनो जों गोबां दुखु मोननानै जों दिनै गामियावनो हाजिरा मुजिरा मावनानै जादोंबाबो जोङो 5,000 खांदिनो नामा होननानै जों मिटिं जानानै जों बेखौ दाख्लै माबानिफ्राय जोङो मिटिं जानानै जों दिनै 5,000 खांनानै जों दिनै बे आरफिलिं सेन्ड ग्रेभेलखौ जों मावनाय जाबाय। दा बिनिखायनो जोङो जेबो सोरखारखौनो जों दुसिया, इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा, जोंखौ अननानै सोरबा हेल्प खालामबानो जों बे सोरखारजोंनो बे पार्टिजोंनो जों हेल्प होगोन आरो बेजोंनो जों थांगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। आरो जोंनि बर' सुबुङाव आं गोजोनथाव खौरां, नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो, जेरै जेन्स शार्ट, शर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ, आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो, जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो।
कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रआ मोजां सुबिदाबो खालामदों, जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार, फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफैनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।